Hello friends, नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर। नाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ। बेदर शेक होदों बेदर शेक होदों जोङो नै। जागोन जों बेखौ दा शेक होनानै। थुसुमगोरनि फैलाय बेखौ मुंगोरनि ओमफ्राय नायबाय थादो दे। हेय बोरै जाखो थुसुलाय मस्लाफ्रा मोजां होखाजोब्बाय दा? औ नायबाय था लोगोफोर शेक होगासिनो जों दायो। नायलागासिनो सोरसो नायदों दाबो मोनाखैलै लोगोफोर जाग्राया। 724 नायगोन शेक होगासिनोसो दासिमबो मोनाखै लोगोफोर। दाबो मोना नामाब्रा? बेदर शेक होदों। मा जाखो? बयलारसो लकेल जाया फैसा गैयाना। मा दामि हालै आयै नै खामजोबबाय फाग्ला। ओमफ्राय दा आंनाव हरबाय थाबा दा हरफिन बे आंनाव। खाना जानांगौ गोमो मोजां जाबाय नै फाग्ला बेखौ बोखारला आया खामजोबगोन बियो। बहुत अच्छा अभी तो नहीं मोनाखै कैसे खाएंगे इसको बहुत टेस्टी हो गया। नो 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 या मोनबायमोन लोगोफोर जानोल' बाखि दायो। जोबोद मोजां जाखाबाय लोगोफोर। लोगोफोर जों बिदि गोदानानै आरोबाव खाजि लगायबावगोनसो लोगोफोर बेखौ। ओमफ्रायसो बेनि उनाव जागोन जोङो लोगोफोर बेदरखौ। सामब्राम हाबाय आरो बानलु सावनो नागिरबाय नै। हागासिनो बिथाङा आरो बिथाङाबो गोदागासिनो गोदादों बिथाङा सामब्राम हादों आरो आङो बानलु सावसै लोगोफोर। मा खालामखो बिदि? मा? हालथांगा थुखाबाय नै लोगोफोर बानलुखौबो सावसै आङो दायो। सावबाय बिथाङा बेदर हाफ्लेगासिनो एकदम मेसिनाव उनग्लिनायफोरबायदि बानायखाबाय बिथाङा आरो बिथाङा सामब्राम हादों। बोरै सामब्रामा बेसे गिदिर नोंनि सामब्रामा? वाव गिदिरथार सामब्रामाबो। सावबाय नै सिखायाबो नै गिदिरा हाला हायो ini aku benar halabe सामब्राम दरसे हानायखौनो 10 जन मानसि सोलायनांबाय सामब्राम थुब्ला हागौना लाम गो आबै न लाबो मेगन आलुआ बेखौ हाना बाबाय गाहा बिदिगुरा फाग्ला मानसिले गग्लस होननांगौ होनखायो गग्लस मानुबा सामब्राम बा जासिगोन लोगोफोर बयबो नै लोंनो नागिरदों मालाय। आंबो जागोन लोगोफोर। बिथाङाबो नै लोगोफोर बथलाबो देनजारखा मानसिलायथार ना। मासुम बेरायबाय केकखौ मोनदों
Bay lưng không bay logofer yang dayo. Logofer. Bidiब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर. Bye bye लोगोफोर. Bye bye. Ayo जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर. बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर. नोंथांमोना आंनि चेनेलखौ दामाने साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो हागोन आरो भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय